हाय लोगोफोर दिनैहाय न' सिंनिफ्रायनो जागोन ब्लगा देहा हिसाबै एकदम मोजां नङा दाखालि आजि सानथामसो जाबाय नोगोर उइक जानानै दं सिङावहाय माखासे एसे गोदोनि जितु बै समाव आन्दलन समावना हाग्रायाव थानाय रेसन रोगानाय मानाय 50 केजिखौ मोनसे दैनिफ्राय रोगानांगौ जायोमोन बै समावहाय 50टा बेग फैयोब्ला सासे जों साबा सयजन बेखौ जों बोखोजोबनांगौ जायोमोन बै समनि जों मोनथामफोरनि आर्मी फर्मेशन ना जाय सेनियर बिथांमोननि बोसोन बायदि बिथांमोननि खोथा मथे जों सोलिनांगौ जायोमोन फर्मेशनाव जोंनि बांलादेशआवहाय केम्प कमान्डार जाय दं बिनि खोथाखौ जों रासिन मानिनांगौ जायो आरो मानिनानै सोलिबोदोंबो थांनाबो थादोंमोन आफादाबो मोनसे रुल नियम नीति डिसिप्लिन ना बेफोरखौ जायफ्रा एनडिएफबि आफादाव बोसोर थाबोनाय बिथांमोना फर्मेशनखौ मानिबोदों सोलिबोदों ना बे हिसाबै थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै बेनोसै जिहेतु जों बेफोरबायदि दुखु दाहाखौ लानो होननानै थांखादों नङा होमबा जों बै दुखु दाहाखौ लानो होननानै थांखादों हारिनि थाखाय जों लानांगोन नङा होमबा बेफोरबायदि आरोखि देहा हिसाबै ओरैबायदि उइक जादों ओरैबायदि दुरबल दा बुंसै माने हरब्लाथाय ओरै नैबे ओरै ना नैबे ससे आरोखि ओरैहाय ओरै साजोबो ओमफ्राय साजोबो ओमफ्राय बिखुंफ्रा ओरै दा बुंसै आरोखि बेखौ गोम गोग्लैनाय रेसन 50 केजिखौ बाना रोगानाया मामुलि नङा मोनसे गोजौ ओरै आब गाखोनाया जाय हक आं बेखौ बाथ्राखौ बुंनो थांला जाबाय उफाय गैया जानांगोन दा जायफोर माबाफोरना बे आफादाव थाबोनाय बेफोरबायदि दुखु खस्थ' लाबोनाय बै व्यक्तिफोरनावहाय बेफोर रेगा थालांनायफ्रा सिखाङो न'आवनो दङ दिनैहाय न'नि न'आव सिङावनो थाजोबो जेबो गैया नै बेल'नो टेबोल ओमफ्राय मा जिनिस बिलाय दाउ बेदर रुनाय थालिर दं बे थालिरा दाखालि सासे बिबोनाङा हरनाय आं जानोनो हायाखै आरोखि देहाफ्रा थिग नङाना दिनै सानदे गिर्जा थांबाय सासे आं थांनो सानदोंमोन थांनोनो हायाखै माबाखौ नायनो टेम्पालिखौ नायनो एसे अबस्था गाज्रि जानानै अबस्था गाज्रि बेफोरबायदि बरननोनो हायाखै लेथ्रा जाजोबना दं जायगाफ्रा खमब्लाबो एसे सान्दुंआवसो बरननो होनायसो नायनि सोरफ्रा मा अबस्था जाना दङ गोसो होनानै उन्दुना दंलै बिसोर माथो ओइ गुदि थोस आयु आयु सायाव बोरै उन्दुलायनानै दं थोस जारलासो जागोन बिराद दादागिरिलै बियो ज' था ओरै ज' थालाय नै मासे रोनो जाना लाथारदों बुन्दा मासेल' ओमफ्राय गासैबो बुन्दि गोजासो ओइ गुदि बिमाया गैया दे उन्दुनो हादो बिराद माबाथारसै बिसोरो जानाय आरो जानाय जि रोनो जाना दं जानाय बे मासेया साला ओरैबायदि रोनो जाना लादों ओइ मेगन नायबावा दाबो आयु थौस मेगन नायबावालै बे गुफुर मासेया ओरैबायदिथार ओइ मेगन नायबावाब्रा आयु
बोरै जानांगौ जाखो देन्जार गोजा गोबां मानसियानो बिहरदों सैमायाखौ गोबाङानो आंबो मासे आदा बेबो बुंदों आंनोबो मासे हर बेबो बुंदों आंनोबो मासे देरग्रोथोन बिमानि जानायखौ नागारग्रोथोन ना बिनि उनावहाय नायनोसै हानायमानि जायफोर बिदों हरनोखौ नाजागोन आं मासे लाखिगोन एमजेआ बिबाय थादों मासे ओमफ्राय एमजेनो मासे हरनायसै माखौ लाङोथाय दिनै फैनो ओंखारदोंमोनलै बियो फैगोन ना फैयाथाय आं बेखौ दिनै नेगोन ओमफ्राय कल खालामनो मानोबो रिसार्ज गैया सोनो हायाखै मा जाखोलै डिसेम्बरबो सफैबाय फोसाबनांसिगौ न'फोराव नै बिबारफोरा थैलाजोब्बाय बिबारफ्रा बांद्राय बिबारखौ मोजां मोना बेबायदि बिबार थारलाबायना बांद्राय सुखुवा आङो बांद्राय मोजां मोना बिबार थारलाबायनायखौ ओमफ्राय पलिटिक्सआथ' मैया रिजाल्टआथ' मोनबाय नङा होमबा मैया रिजाल्टबो मोनबाय मोजाङैनो जाय देरहादों थिगैनो दं बेखौल' आं खावलायगोन जायखि देरहालाङा बर'नि जा मावगोन मोजां मावलांनोखौ नाजानांगोन आरो मोजां खामानिखौ मावनांगोन जुदि मोजां मावाब्ला बिथाङाबो जायखि देरहानानै थाङा मानो सोंखारि जागोन गासैबो रायजो राजाजों 4 बोसोर थांबायना सारि बोसोर ओमफ्राय सारि बोसोर थांनायाव दिनै जायफोरा बिराद बाथ्रा खोथा होनायमोन बै खोथा होनायफोरखौ मावफुंनो हायाखै बिखा साखांफिनदोंसो बारा गोलाव खोथा बुंनो हानाय नंला बे आरोखि ओमफ्राय ब्लगावबो लाबोनाय जायाखै न'आव थाबाय थानाय ना माथो खालामबाय थानाय बिदिनो खालामलाबायनायसैलै होननानै खालामलाबाय थादों ओरैनो मा दं जेबो गैया माखासे लेखाफोर दङमोन नायलाबायनोसै मेगाजिनफोर माथो खालामबाय थानाय सारनि 2016नि फटकमोन बियो ओमफ्राय मोनसे नै 2017नि फटक आरो बिदिनो माबा नायलाबाय थायो सम माखासे लेखा दंलाबायो नै बेफोरबायदि आरोना बेफोर लेखाखौ सम नायो मालाबा सासेनिल' नङा नैबे लेखाखौ नायनानै मोजां नाङो आरोखि आं सोर नायोथाय सोर नाया आं बेखौथ' बुंदोंला खिन्थु नैबेखौ आं मोजां मोनो आरोखि नैबे लेखाखौ नायनानै लादो एसे बे लेखाखौ नायनो मोजां मोनो बेयो नर्थ इस्टनि जरामथांगानि माखासे बाथ्रा लिरनाय दं बेवहाय बिदि आरोखि बेफोर लेखाखौ जाय एसामिस फरायनाय ना एसामिस स्क्रिप्टआवसो लिरनाय आरोखि बियो एसामिस स्क्रिप्टआव बेफोरबायदि स्क्रिप्टआव एसामिसावसो थेवबो फरायनो मोजां नाङो इन्टारेस्ट नाङो माने जरामथांगामोनफोरबायदिया माबायदि दावहा होबोनायमोन ना ओमफ्राय मिज'राम स्टेटखौ माबायदि मोनाना बेफोरखौ माखासे लेखा दंबावो दंनायालाय ओमफ्राय रासिन आं नैबे मोनसे लेखाखौ नायो दे सोरनाव दङथाय बे मोनसे लेखाया उदांस्रि ना र' नैबे उदांस्रि लेखा NDB आफादा बरननायमोन नैबे उदांस्रि लेखाखौ मोनसे आं सानसे समाव लायदोंमोन वेस्ट बेंगलावहाय गोरान होननाय सासे दंमोन आफादनि बेजों आंजोंनो जों रासिन रोगानो मोनदों कार्बाइन गंसे ओमफ्राय AK-56 गंसे फल्डिं बेखौ लानानै जोङो डाइरेक्ट 3 थाला रोगायोमोन हरनि 2टा 2:30 बिदियाव हगारबाय ओमफ्राय जोङो थाग थिग ओरैहाय 3टासोआव सहैनायनि माबायावहाय 3 थालायाव सहैनायनि भुटान रायदाक दैखौ बारनानै ओरैबायदि हाग्राखौ बिराद रिक्सआव बारोमोन जों बिराद रिक्सआव बारोमोन ओमफ्राय फुङाव जों आरो फैफिनोमोन
दुब्लि थाबाय बुयोमोन जोङो बेफोरबायदि आरोखि माबा साइकेल गंसे लाबाय बा साइकेल गंनै लाबाय बेफोरबायदि आरोखि नैबे उदांस्रि मेगाजिनखौ लिरजेननाय समाव 2000 सोनिफ्रायनो 2000 सननिफ्राय लिरजेननाय जादों आरोखि बोसोराव गांसेखौ बर'नो नाजायो एनडिएफबिआ बै समावहाय बोसोराव खनसेखौ बर'नो नाजायो आरोखि उदांस्रि बे लेखाखौ ओमफ्राय मट'बो लिरनाय दङ नैबे गाहायाव let us die for Boro nation but let not Boro nation die for us ना इंलिशआव लिरनाय दं नैबे लास्टआव मट' लिरनाय दङ आरो मोनसे लेखा दंबावो नैबे आरोखि ना Boro Women Justice Forumनि 25 years ना of Boro Women Justice Forumनि मोनसे 25 बोसोर जाखांनायनि उनावहाय मोनसे फिसा लेखा बरनदोंमोन बावहायनो दंजोबो माखासे देबनागरि हांखोजों लिरनाय ना देबनागरि हांखोखौ आं बारा हानो नागिरा थेवबो बिराद खस्थ' खालामनानै फरायो आं सम देबनागरि हांखोखौ देबनागरि हांखोखौ बारा हानो नागिरा आं रमान थेवबो बिराद खस्थ'नि गेजेरजों मोनसे लिप मोनसेखौ फरायनो माने सम नांगौ जायो आरोखि बिराद खस्थ'जों फरायो आङो नाजायो लेखाखौ एसे नायनो माखासे नैबे माबाफोरखौ बावहाय गासैबो दंफ्रामजोबोआनो आं सावगारिखौ होनो मेडाम अनजालि दैमारिनि जेब्लानि समनिफ्राय नै बावहाय ओंखारदों दै कयथा गुलि गावनाय बै 2018आवनो ओंखारनाय बे लेखाया गावसोर जेब्ला आन्दलन खालामजेनदोंमोन बर' वुमेन जास्टिस फराम हिसाबै ओमफ्राय बेफोरनि माखासे पेपार काटिं पेपारखौ हाख'ना लाखिनायमोन बेफोरबो माखासे ओंखारदों आरोखि मा मायथाइयाव जानाय जेरैबायदि दंना नै बेफोरबायदि आरोखि आं खोन्थानोसै नै बेफोरबायदि आरोखि ना नै बेफोरबायदि बे लेखायाव गोबां दङ गोबां मोनथिनांगौ बा नायनांगौ दङ होननानै आं सानो दानि जाफोर इयुथ्सफोर ना बेफोरनि थाखाय गोनांथि जे माब्लाबा समाव जोंनि लाइमोनफ्राबो आन्दलन खालामोब्ला रायखांनो गोनां जागोन जेरैबायदि नैबे आदा मनेस्वर ना बिनि माखासे जारिमिन लेखाफोरखौ सोरबाया नङा सोरबाया बरनगोन आदा मनेस्वरनि जारिमिनखौ बरनगोना सोरबा गुबुन हारियासो जों बर' हारिनि गेजेराव ओंखारनाय नङा खम बिनि जानानै लिरगोन सोरबा हारसाया दिनै खरस खालामनानैब्लाबो लिरगोन बिनि जारिमिनखौ आंनि मोनसे आइडिया आरोखि आं दिनै बुंनानै दोनखाबाय बेखौ बर'नि गेजेराव बियो जेब्ला आदा मनेस्वरा कलकाता बायदियाव फरायनो थाहैदोंमोन थाहैखांना जेब्ला ओरै जोंनि बर'लेण्डआव फैफिनदोंमोन अब्लानि समाव आन्दलना मुखुब जादोंमोन गावजों गाव नारा नाथा ना आदा मनेस्वरनि जेब्ला बिखौ ओरैहाय जोंनि बड'लेण्ड जायगायाव मोनफैयो अब्लाना 16टा गुलि नांदों खर' नाङाखै भाग्य दङ खाफाल दङ इसोरा बिखौ बासायदों आथिं आखाइ उदै सेस 16टा गुलि बियो थाल मोनखाबाय गुलि नांखांनायनि उनावहाय आं थैनाय नङा खर' नाङाखै जिहेतु थैनायनि मुडखौ लानानै बियो थादोंमोन बिनि उनावहाय बियो नैबे क'क्राझार हस्पिटालावहाय गभर्नमेन्ट हस्पिटालावहाय सोदोंमोन ट्रिटमेन्टआव उनाव लगालग बिनिफ्राय डाइरेक्ट गुवाहाटीयाव ट्रान्सफार खालामहरदों जे बावहाय बियो जानाय नङा होननानै बेफोरबायदि आं सर्टआव खोन्थादों बिबो सोर गावदों जेब्ला जों बर'जों बर' गावजों गाव नारा नाथा जादलायनाय ना बेफोरबायदि जिखियानो जाला माब्लाबा फैगोन आदा मनेस्वरनि माखासे भिडिअफ्रा ओमफ्राय नैबे बर' वुमेन जास्टिस फरामनि ना जेब्ला आन्दलन खालामजेनदोंमोन अनजालि मेडाममोन बिथांमोननिनो
गोबां नै बेफोरबायदि आं खोन्थानि बेफोरबायदि आरोखि एसे नायबावनि आरोबाव नै बेफोरबायदि आरोखि मा सनाव मा खालामनाय नै बेफोर जेब्ला बिखौ जोंनि बर'नि गेजेराव आन्दलन जाफुबाय थानाय समाव बे समाव बुनानै थांनाय आरो नै मा लिरनानै जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बर' जास्टिस फरामनिफ्राय बेफोरबायदि गस्ला गाना लाफानो ओंखारदोंमोन नै बेफोरबायदि जानाय गोबां दङ आरोखि बेफोरबायदि आरोखि बहा मा बेफोर लेखाखौनो सम सम नायो आङो देहा गाज्रि माबा जायोब्ला नै बेबोथ' माबानिसो जेब्ला आन्दलन नंखायदायाव गावदोंमोन ना गुलिया नै खयथा गुलि माबा गावदोंमोन सासे मानसिखौ चिरां डिस्ट्रिक्टनिसो दे बियो नैबेबो आंनि मिन्थिनायाव चिरांनि बियो जोंनो थांफालायनो मोन्दोंमोन बेवहाय मेदामजों ओमफ्राय आरो बहाबा बेबो जानांगौ चिरांनि 2015निनो बियो 2017नि सावगारि बेफोर गासैबो 2017नि अब्लानि समाव माखासे सिजफायार दङ माखासे सिजफायार गैया बे समनि आरोखि गोबां दं बेफोरबायदिनो गोबां दं बेफोरबायदि सावगारिया मेरला दङ नायो सम नायो बेफोर लेखाखौ आं सोरनि थाखाय दोनदों नेक्स्ट जेनेरेसन जोंनि उन्दै गथ'फोर दङना बिसोरनि थाखाय आं दोनदों बे लेखाखौ भिडिअ गोलाव जागोन नायोब्लासो बुजिगोन नायाब्लाथ' आरो बहाथो बुजिनाय बिदिनो बाहेरा लेखा एसे एनै नायनांगौ माखासे बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय आरोखि ना मेनलि नैबावहाय बर' जास्टिस फरामनिसोदि बियो ओमफ्राय नैबे NDFB आफादनिमोन उदांस्रि जायनाव दङ नाय एसेब्लाबो आइडिया हाबाफोरखौ जोंनि नांनायनि सोमोन्दै माबाफोरखौ मोनगोन आरोखि नङाब्ला जेबो मोनथिनाय नङा जायफ्रा NDFBखौ बै समाव सापर्ट खालामदोंमोन मदद खालामदोंमोन आरो नैबे मोनसे लेखाखौ रासिन नायनांगौ दङ दे नैबेखौ बे मोनसे लेखाखौ ओमफ्राय बेफोर लेखाफ्रा जों नेक्स्ट जेनेरेसननि थाखायसो आं गथ'फोरनि थाखाय आं बेफोरखौ मालाबा जमा खालामनानै दोननो नायनांगौ जायोना बिसोरो आरो गोबां गुबुन बायदि रोखोमनि लेखाफोरबो दंमोन थ' दिनै गोलाव जाबाय बे भिडिअ'आ ना ब्लगआ जेबो गैया देहा हिसाबै जेबो एकदम उइक जानानै दं बोलो नांगौ जायो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ ना बावहायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय